हायद्राबादाव लाबोनायाव दा नोंसोर नायनानै माबायदि मोजां मोनखो? नायनानैथ' गोबां मोजां मोनदों आरोना। बर' फिल्मनि थ्रुयै जों गासिबो हायद्राबादाव थानाय बर'फोरखौ लोगो मोननानै बयनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोनदों। फोटो मूवी जो चला है तो उसके लिए हमको बहुत धन्यवाद देता हूँ। गोबां आर्मी फिल्म प्रडाक्शनफोराबो बेफोरबायदि मोजां मोजां फिल्म बानायो बेफोरबायदि गासैबो मोजाङै हेफाजाब होलायोबा जों आरो गुबुन मुभिफोरखौबो लानो हागोन बे हायद्राबादाव। फाइनालि दिनै थैसाम 2खौ नायनो मोनसिगोन। नै जों थांगासिनो मुभिखौ नायनो। जोंनि रुमनिफ्राय सिनेमा हला 30 किल'मिटार जायो। नै सफैबायानो जों इनअर्बिट सिनेमा हलसिम। गासिबो सावथुन नायगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो फार्स्ट टाइम दिनै हायद्राबादाव बर' मुभि नायनो मोनसिगोन। आं जोबोद एक्साइटेड। जों दिनै नै थैसाम 2खौ नायनो फैदोंमोन आरो आं मुभिखौ नायनानै नोंथांमोननिसिम माने रिभिउखौ होगोन माबायदि जादों मुभिया। हाईटेक सिटी इनोवेशन शॉपिंग मॉल में जो पीवीआर में अभी बॉर्डर मूवी जो चला है तो उसके लिए हमको बहुत धन्यवाद देता हूँ जो भी यहाँ पे लाके हम लोगों को दिखाया। एंड हम एक्चुअली मैं बॉर्डर हूँ सो मैं अभी थोड़ा बॉर्डर से भी बोलना चाहूँगा। जों माने आंनि नामा कृष्ण आं माने नागालेण्ड डिमापुरनिफ्राय जों बर' जों दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेयाव बर'फोरजों खौसे जानानै दिनै हायद्राबाद इनोवेशन शॉपिं मॉलाव जों पीवीआरआव जितु बर' फिल्म नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि फैबावथों। जों माने बहुत एप्रिसिएट जादों बयबो जों हानजा हानजा फैनानै बेयाव नायफैदों बेनि थाखाय जों बयखौबो माने बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ जों खावलायो आरो जों गोसो गोजोनै माने खुलुमनाय थाबाय आरोना बेनिखायनो स' थेंक इउ। रबि नार्जारिनि प्रडाक्सन बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिराद मोजां जादों। बिदिनो नेक्स्ट फिउचाराव जों आरो बेफोरबायदिनो नुबाय थागोन जाहाथे जों बयबो हायद्राबादाव थाग्राफोर नुबाय थागोन। नानावमोननिसिमबो हामलायनाय थाबाय। बिदिनो लैहोर लैहोर बयबो फैनानै जोंनि हारिखौ जौगासार खालाम। बेनिखायनो गोजोननाय थाबाय। आदसा बिथाङाबो नै बिथांमोनानो एसे खिन्थानो हागोन गेजेराव लोगो मोनबाय मोजां जादोंलै नोंथाङा बे मुभिखौ नायनानै माबायसा मोनखो मोनसे रिभिउफोर? मोजां मोनदों। थारैनो जोबोद मोजां जादों। जों बयबो बर' हारिया जेरावखि थाया मानो बर' सिनेमा देखायबाथाय अनसायनांगौ। बयबो मदद होलायनांगौ। बिदिबासो बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगागोन। स्पेसियेलि बे बर' फिल्मनि थ्रुयै जों गासिबो हायद्राबादाव थानाय बर'फोरखौ लोगो मोननानै बयनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोन्दों आरो जथेस्थ' बहुतखिनि मोजां जादों बे फिल्मा जोंनि दा बर्थमान टाइमाव आरोना। बे मुभियाव सोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोनो? दिना एक्ट्रिस जायोबा माने मेगनजों मोदैखौ खालामो स्पेसियेलि बिथाङा मोजाङै माने एक्टिंखौ एकदमबारे एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला गासिबो पारफेक्टलि आरो बेनि गेजेराव इन्डिया बांसिनखौनो गोसो बोहोनो हानाय मानसिफोर आरो नोंथांनावबो बे मुभिनि बागै एसे माने नायनो नायनानै माबायसा मोनदों आरो सोर एक्ट्रिस बा एक्टरफोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोनो? माने आंनि मुभिनि बागै सानो माने एक्ट्रिस रबि नार्जारि बिथांनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर। जोबोद एक्टिंआबो जोबोद मोजां जादों रबि नार्जारि बिथांनियाबो। आरो लोगोसे बुंनो सानो साब्रै लिना आरो गासैनिसिमबो माने जोबोद रलखौ मोजां मोनदों आरो सावथुनखौ हायद्राबादाव लाबोग्रा बिथांमोनानोमोन। बिथांमोननिसिमबो माने जोबोद माने रोजा रोजा गोबांफोरानो गोजान गोजानफोरनिफ्राय मैयानो फैनानै दा थांबाय थादों बेयाव हायद्राबादनि गुबुन सिटिनिफ्रायबो फैनानै फैखानायफोर दङ। ओमफ्राय बिथांमोननिसिमबो माने जोबोद गोजोनथाव खौरां मानोना जोंनि बेफोरबायदि बर' मुभिखौ गासैबो बर'जों बर'
हेफाजाब होलायब्लासो जों लासै लासैनो जौगालांनो हागोन आरो गोबां आर्मि फिल्म प्रडाक्सनफोराबो बेफोरबायदि मोजां मोजां फिल्म बानायो बेफोरबायदि गासैबो मोजाङै हेफाजाब होलायबा जों आरो गुबुन मुभिफोरखौबो लानो हागोन बे हायद्राबादाव बेनो फार्स्ट टाइममोन आरो हायद्राबादाव बर' मुभिया गोजोन्थों मोनायाव जासाबदोंलै खिन्थु मानसिफ्रा मोनायाव मानसिया ज'ना मोनानियाव एसे जासाबनाय नुनो मोनबाय खुलुमबाय चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय आं हायद्राबादाव थायो जाहाथे जमेट' जब आरोना हायद्राबादाव थैसामथ' लाबोनाय जादों इनरबिट मलाव नायनानै जोबोद मोजां मोनदों जाहाथे इयुनावबो बर' सिनेमाया बिदिनो फैबाय थाथों अफलाइनाव माने बहुद मानसिया नुनो मोना बिनि थाखायनो एबार जिथुनाखि बर' फिल्म फैयोबा माबायाव बुक माइ श'आव होनानै होयो आरो गोजोन्थों नोंथाङा सोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोननाय सोरनि एक्टिं माने बेयाव माबा प्रेक्टिकेल दङ आदसा प्रेक्टिकेल जों आरो मा होनो अनिल अनिलजों बिसोर कमेडिया बिसिना मोजां जादों कमेडिया बिदिनो जाबाय थाङा ओमफ्राय जिथुनाखि जोंनि रबि नार्जारिनि एक्सन जोबोद मोजां गोजोन्थों ब्रादार जों गासैबो सुबुंफोरा बिदिनो जों हेफाजाब होलायनांगोन आं जोबोद माने मोजां नांदों दिनै बे बर' सावथुनखौ नायनानै मोजां नांबाय आरो बेबायदि फैबाय थादों बर' सिनेमा धन्यबाद जोबोद मोजां जादों Dia biar Malaysia tu. Ha? Boleh. Stop balik. Nama itu tu. Mana video mana? Mana? Deh. Oh, deh. Apa ni mudah movie ko? Kita sendiri aktif macam ni tau. दाना हायद्राबादाव बेबायदि बर' फिल्म फार्स्ट टाइम नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङा दहाय फुङावबो नायफैदोंमोन औ डेफिनेटलि आदसा बेयाव गासिबो बर' औ नोंथांनिसिम लोगो मोनजोबनानै नोंथांनिसिम माने रोजा रोजा साबायखर नोंथाङा दि खेबनै नायफैनायनि थाखाय थैसामथुखौ हायद्राबादाव लाबोनायाव दा नोंसोर नायनानै माबायदि मोजां मोनखो? नायनानैथ' गोबां मोजां मोनदों आरोना खारन जोङो गामियाव थाब्ला नुगोन आंबो आसाखौमोन आरोना ओमफ्राय दा जायफ्रानिखि लाबोबाय गोजोननाय थाबाय बिथांमोननि थाखाय जोङो नुनायनि थाखाय आरोना आरो नोंथाङा सोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोननाय? आङो लिना ओमफ्राय रबिनिखौ साबसिन मोनदों आरोना गोजोन्थों बाय बाय नैबे थैसामथु फिल्मखौ जोंनि नैबे PVR थियेटाराव जोङो बयबो गोसो गुदुं जानानै जोंनि हायद्राबादनि जेसेबां बर'
बिदा फंबाय दंमोन बिसोर जों गासैबो ज' जानानै नायनानै जों दिनै जोबोद मोजां मोनदों जाहाथे बेफोरबायदि फिल्म आरो इयुनाव बेफोरबायदिनो जोङो बेफोरबायदि दाब दाब जायगायाव थानानै हायद्राबादाव थानानै बेंगलराव थानानै बेफोरबायदि फिल्मखौ जों नायबावनो मोनगोन बिदि आसायै आङो नैबेखौनो बुंनाय जाबाय थैसाम 2आ जोबोद मोजां जादों आंनि रिभिउआ बेस्ट आं स्पेसियेलि कमेडिया बे जोंहा प्रेक्टिकेल फंबाय आरो अनिल फंबाय बिसोरखौ आरो इयुनहालागै माने लास्ट माने माबा स्टेजहालागै फिनिशिंहालागै खामानिफ्रा आरो साबसिन जाबावगोन बिदि सानो बाखि मोजाङानो जादों आरो हिर'इननि मुङा मा आं बेखौ मिथिया स्पेसियेलि पुलिसनि माबा लादों ना मनालिसाखौ एकदम पुरा सापर्ट मनालिसाया मोजां माने पारफेक्ट माने माबा खालामदों आरो एक्टिं खालामदों एक्सनावनो जा आरो बिदि एक्टिंआनो जा आरो बिनानाव सासे मा दंमोन जोंहा लिनायाथ' आउटस्टेन्डिं लिनाया पारफेक्ट मावदों आरो गोबाव फंबाय मोजाङै मोजां बेफोरबायदिनो किप इट आप बास आरो नायनो आसा थाबावबाय एक्सना फार्स्ट क्लास एक्सना फार्स्ट क्लास जोंनि बर'नियाव बिसिनानो बहुद साबायखर बिसिम एक्सन होनो हादों बेनिफ्राय आरो साबसिन आंनो नांला साउथनिखौ जों बिजाया